होनाय जाथों गिबियावनो इसोरखौ जोबोरै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोननिसिमबो जैमासिम आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजां दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बैदिनि जोङो इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो नायनि गितफोरनि 46:1 बेयाव बुंदों इसोरा जोंनि आश्रय आरो बोलो बियो निदानाव थाबनो हेफाजाब होयो जिसुनि मुङै आमेन ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै इसोरा जों नोंथां आरो आंनि थाखाय बियो आश्रय आरो बियो जों बयखौबो निदाननि समाव बियो अराय सम बियो नोंथांखौनो बियो थाबनो जोंखौहाय बियो सहाय होग्रा ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथांखौ बे संसाराव सोर नोंथांखौ बुंनो हादों जे आङो नोंखौ थाबनो अराय सम आङो हेफाजाब खालामगोन होननानै दिनै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै बे संसाराव मानसिफ्रा जोंखौ प्रमिस खालामनो हागौ दिनै नोंथां आरो आंखौ बुंनो हागौ आं दङ नोंथांखौ हेफाजाब खालामनो थाबैनो दिनै नोंथांनो माबाफोर नांगौब्ला आंनाव बुं होननानै दिनै जोंखौ मानसिफ्रा बुंनो हागौ नाथाय बिसोरो दसेनि थाखाय नाथाय इसोरनि गाहाम बोसोना दिनै जोंखौ रोखायै फोरमायबाय जे बियो नोंथारगौनो बियो थाबैनो जोंखौहाय बियो हेफाजाब खालामो दिनै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नोंथाङा फोरबोनियाव बिसास खालामदों दिनै इसोरा जोंनि बोलो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै इसोरा जोंखौ बोलो होनो हाग्राखाय दिनै नोंथाङा बिसास खालामनानै इसोरनियाव अरायसम आरज खालामलायदों आरो इसोरनि बोसोनखौ नोंथाङा फरायदों दिनै नोंथाङा दासिमबो फरायाखैब्ला दानिफ्राय लानानै दिनैनिफ्राय लानानै नोंथाङा बाइबेलखौ फरायनो दाबाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर नोंथांखौ इसोरा नोंथांजों लोगोसे थांलायगोन आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै लादो आरो नोंथांमोननियाव माबाफोर रिक्वेस्टफोर दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरनो हागोन बा नोंथाङा मेसेज खालामनो हागोन आरो नोंथांमोना दासिमबो फेसबुकआव आरो इन्सटाग्रामाव नोंथांमोना फल' खालामाखैब्ला फल' खालामनो हागोन नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो बे समसिम